दाइनथि जारिमिनारि संकस खेराइ आरो द'थि बोसोरसालिया जथुम्मा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे हाबाफारिया दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय। दा गिबियावनो जोङो दिनैनि 16 अक्ट' फेब्रुवारि 2023 मायथाइ फुंनिफ्राय जोंहा दाखानाय हाबाफारि बायदि दंमोन। दा बे हिसाबै गिबियावनो जोङो एसे आगोलाव दरखं जेनाखि गाहाय दरखं बेखौ जोङो जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सार प्रसन्नलाल नार्जारिनि आखाइजोंनो जोङो बेखेवखांबाय। दा बिनि नैथियाव जोङो बेखेवदों खेराइसालि, बेखौ जोङो बेखेवदों जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो मानगोनां आफादगिरि सार जगत दिपेन नार्जारिनि आखाइजों। दा बे हाबाफारिखौबो जोङो बेखेवखांबाय। आरो थामथियाव जोङो बेखेवदों आलासि जिरायसालि, बेखौ बेखेवदों जोङो जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो बोसोनगिरि सार जिरेन कुमार बसुमतारिनि आखाइजों बेखेवदों। आरो बिनि ब्रैथियाव जोङो बेखेवदों मावसोमबादा। दा बे मावसोमबादाखौ आंनि आखाइजोंनो आङो बेखेवनानै होदों। लोगोसेयै बेयाव जोंनि दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रानिफ्राय थान्दै बिथांमोन फैगोन। दा बिथांमोनहा थाबैनो जायगा नांगौ जानायलाय जोङो थान्दै बादा बेखौबो जोङो एसे आगोलाव कुसुगाव दख'रा बर' हारिमु आफादनि आफादगिरि मानगोनां फाथांगा नार्जारिनि बिथांनि आखाइजोंनो जोङो बेखेवदों। आरो दा मिजिं खालामो जोंनि हाबाफारिया दिनैनिफ्राय मोजांथारै जागोन। आरो बे हाबाफारियाव जोंहा 18 जेनाखि फेब्रुवारि बेवहाय जोङो मोनसे माने रायजोनि मेल अपेन सेसन लादों। दा बेवहाय जोंनि बिटिआरनि जेनाखि गाहाय मावफुंगिरि श्रीजुत प्रमद बर' बिथाङानो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। गुबैयै जोंहा बेवहाय हाबाफारिया गाबोनहाय आरो माखासे थान्दै मेल जाबावगोन। बेवहाय जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे थान्दै मेल जागोन। लोगोसेयै बर'नि बाथौ धोरोमनि हाबा खान्थि बिनि सायावहाय मोनसे सुजु आफाद दङ। बे बिथांमोनहा बेहाय सुजु आफादा बेवहाय मेल जिरायनायनि गेजेरजों बेखौ थि खालामगोन। आरो जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिबो बेवहाय थान्दै मेल जिरायगोन। बेवहाय बोसोरसालिया जथुम्मा हिसाबै जोंना गागि आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बे मोनफ्रोमबो आफादखौ सिफायनानै जोङो गोदानै दाफिनबावगोन। आरो खेराइ फुजाया जोंहा 18 थारिखआव जागोन। बेयो बयनिख्रुइबो मोजां जाथारगोन। मिजिं खालामो बे खेराइ फुजानि गेजेरजों मोनसे जोंनि ओनसोलाव माने गोजोन बारहावा बारगोन। जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय फैगोन। जोंनि गेजेराव रांखान्थि, राजखान्थि आरो मावनानै जाग्रा जेनाखि आबाद मावनानै जाग्रा बिथांमोननि जिउआव मोनसे गोजोन फैगोन होननानै जों आसा खालामो। गेवलां मेलाव जाहाथे साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोनहा जायखि बिथांमोनहा माने खोनाया मानो जाहाथे बिथांमोनहा लोंहोर लोंहोर फैनानै बाहागो लाफैयो, बिनि थाखाय जोङो खावलायो। लोगोसेयै खेराइ फुजायावबो थाफानानै बिथांमोना जाहाथे खेराइनि बोर लायो बेखौ जोङो माने हामलायो। आरो बे मोनसे जातिनि मोनसे धोरोमनि स्पिरिट आरो स्पिरिचुवेल जे सिन्ताधारा बेखौ जोङो दिनै फोसावनांगौ सम फैदों। नोंखौ रावबो सिनाया, आंखौ रावबो सिनाया, खिन्थु सिनायनायनि मोनसे लामा थायो। आरो बेफोर लामाया जों धोरोमजोंबो सिनायजानो हायो आरोखि। आरो जों बे स्टेपखौ जों लादों आरोखि। रायजोखौ धन्यबाद होगोन, बिभिन्न जायगानिफ्राय फैदों। आरो खमसे खम 8टा जिल्लानिफ्राय फैनानै पार्टिसिपेट खालामगोन आरोखि। साफ्रोमबो जों एखे मेसेजखौ हरनो हागोन। आरो बे मेसेजखौ गामि लेभेलाव बा बिभिन्न ब्लकआव फोसावनो हागोन जों आसा खालामदों आरो।